Hello guys, good morning everyone. आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायफिननाय जाबावबाय। लोगोफोर मैया मोनायाव माइ सौबाय थानायाव एकदमबारे न'याव थानाय न'टा बायनानै एकदमबारे थल थलिं जालांजोबखादों आरोना। नै गावबा गाव जाहैजोबबाय बुस्थुफोरा। दैयाथ' थल्ल' गलांखादों इखैजाय। इनो जादों लोगोफोर नै सौबाय थानायाव एकदमबारे न'टा थबस्र' बायना होबाय। फोरसा फोरसि जालांजोबखादों गावबा गाव। नैरानिफोर बायसा न'दान बायलांदों थबस्र'नो। नै मोनसेया बायलांदों आरो वेल्डिं खालामनासो सावख'नांसिगोन। दा इखौहाय वेल्डिं मेचिनाव लगायनानैसो माबानांसिगोन आरो। माइयाबो जमा जाना दं सौनो मोनदिया नै। दहाय फुङाव लाबोना दोनफैनाय इफोरो। इखौहाय लाना थांसै आङो हागोन ना हाया फाहामनो। एकदमबारे माइ सौबाय थानाय समावनो इदि जाना होनायावलै। थोरला बोरलानो जालांजोबखादों। माल बनायबो साफा करले तो একবার কার্বনটা দে দে না ভাই बोरैबा खुनु मथे जाबाय लोगोफोर आयंलानाव माने न'नि वेल्डिं होग्राफोर फैदोंमोन मानसिफोर न' बानायबाय थानायाव बिसोरखौ लोगो मोनना जाबाय आरो नङाबाथ' सिला फोथार नङाबा साफ्रे खारनांगौमोन आङो इनोमोन इनो गुदुङा दा फाहामनोसै आं बेखौ बेबायदि न'खौसो बहा मोनगोन नागिरनांसिगोन आरो दा हामफिनबाय लोगोफोर खुनु मथे